खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 11 जुन 2026 मायथाइ एबा 27 जेठ दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे बृहस्पतिबारा नोंथांनि थाखाय गियान आरो इसोरारि दावगानाय लाबोगोन। गुरु बृहस्पतिनि अननायजों नोंथांनि मेलेमारि गोहोखौ समाज आरो खामानि थिलियाव सिनायथि मोनगोन। साख्रि मावनाय थागिबिफोरा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनिफ्राय थोजासे सुबुरुन मोनगोन, जाय जायखिजाया जेथोगोनां मावथांखिखौ थि समाव फोजोबनायाव मदद होगोन। धोन बुथुमनो नाजानाया दिनै आबुङै जाफुंसार जागोन। नखरनि सासे देरसिन सोद्रोमानि बोसोन होनाया जिउ राहाजों सोमोन्दो थानाय मोनसे गेदेर बेले-बेजेखौ अरायनि थाखाय सुस्रांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों सिन्दुर गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि सुख-सुबिदा आरो मुवा-बेसादफोरनि सम्पदफोरखौ बांहोगोन। फालांगियारि नोजोरजों नायोब्ला दिनैनि साना जोबोद मोजां। दिन्दां जानानै थानाय दर-दामफोरा हरखाबै आबुं जानो हागौ, जायनि थाखाय गोबां राङारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोदै थागोन आरो बिसोरो नोंथांनि नाजानायखौ मोनफ्रोमबो आगानाव हेफाजाब होगोन। जायफोरा गोजौ सोलोंथाइनि थाखाय नाजागासिनो दं एबा गुबुन हादोराव थांनो सानगासिनो दं, बिथांमोनहा दिनै माबा मोनसे मोजां इसारा मोननो हागौ। बेलासि समाव न'आव धोरोमारि फरायनाय एबा माबा मोनसे फालिथायनि आबहावा जायोब्ला नोंथांनि गोसोआ गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि गियान आरो बाथ्रा बुंनायजों मोनसे गिदिर दान्थे-बिदान्थेखौ फोजोबनायाव जाफुंसार जागोन। जिउ राहायारि बिथिङाव नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन, जाय नोंथांनि गोहोम आरो थामानखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङाव नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन आरो आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा नोंथांनि फारसे जौगागोन। नोंथांनि खुदियानि सोलोंथाइ एबा सावस्रिनि सोमोन्दै जाय जिंगासिनाया नोंथांखौ गोबाव समनिफ्रायनो जेंनायाव खोख्लैगासिनो दं, बेयो दिनै जोबगोन। नोंथाङा लोगोफोरजों लोगो नांनानै मोनसे गोदान फालांगि जागायनो बिथांखि लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गुफुर गाब। कर्क राशि। दिनैनि साना फोरमायो दि नोंथाङा गावनि सावस्रि आरो जानाय आदारनि सायाव जर'खा नोजोर लाखिनांगौ। खामानियाव बांद्राय मुखुब जानायनि जाहोनाव नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि मेंनाय मोनदांनो हागौ, बेनिखायनो जिरायनो थाखाय एसे सम लानो थि खालाम। रांखान्थियारि बिथिङाव बाजेटखौ सिथाबना थानाया सोलो गोनां। हरखाब जेबो गिदिर रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनाय समाव गावनि बिबुंथिखौ दबथाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि मान-सन्मान आरो समाजारि मान-सन्मानखौ मख'जाथाव बांहोदों। राजखान्थि एबा खुंथायारि मावमिनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोजौ मासि एबा गोनां बिबानजों बान्था मोननो हागौ। फालांगियाव लानाय जायखिजाया साहसगोनां थिरांथाया नोंथांखौ गोबां राङारि मुलाम्फा होगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोबाङैनो गोख्रों खालामगोन। नोंथांनि बिफाजों नोंथांनि सोमोन्दोआ आरोबाव गोथौसिन जागोन आरो बिथांनि हेफाजाबजों नोंथांनि थालांनाय खामानिया जौगागोन। मोजां मोनज्लायनाय जिउ खुंग्राफोरनि गेजेराव गावजों-गाव फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब।
कन्या राशि दिनै नोंथांनि सोमोनांथाव गियानजों नोंथाङा जायखिजाया गाहाय मावख'नि राजखान्थि एबा खैसारजों साहसजों मोगा-मोगि जागोन आरो देरहासारगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय मासि जौगाहोनाय एबा लुबैनाय ट्रेन्सफार खालामनायनि लामाया गेवगोन। जुदि बबेबा गोजाम दाहार एबा दाहारा नोंथांखौ गोबाव समनिफ्रायनो जेंनायाव खोख्लैगासिनो दं, अब्ला दिनै बेखौ सुख'नायनि राहा खालामनाया गोरलै जागोन। नोंथांनि बिमा फारसेनिफ्राय मोनसे मोजां फोरबोनि थाखाय हांख्रायहरनायखौ मोननाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। सावस्रिनि बेलायाव दिनैनि साना आबुङै मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों बादाम क्रिम गाब। तुला राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय खाफालनि गोदान दरजा बेखेवगोन। गावारि सानथौ आरो धोरोमारि दावबायनायनि फारसे नोंथांनि गोसो होनाया हरखाबै गोबां बांगोन, जाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय उदां जागोन। गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों साबसिन फिथाय मोनगोन। दिनै लानाय जायखिजाया गोलाव जानथायनि फालांगियारि दावबायनाया जाफुंसार जागोन आरो इयुनाव गोबां रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। बिजिरसालिनि केसफोर एबा नांज्लायनायनि थासारिफोरा नोंथांनि फारसे आबुङै साबसिन जानायखौ नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। वृश्चिक राशि दिनै नोंथांखौ जायखिजाया रोखोमनि खैफोदगोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होयो। गोख्रै एबा रागा जोंनानै गारि सालायनायनिफ्राय गोजानाव था आरो लामायाव जोबोद सांग्रां था। फालांगियाव हरखाब माखासे सानस्लाबै खरसाफोर जानो हागौ, जाय नोंथांनि सानफ्रोमबोनि बावजाखौ एसे गोहोम खोख्लैनो हागौ। नाथाय नोंथांनि हेंथायै आन्दोनि सुथुरफोरनि सानथांखिफोरा दिनै आबुङै फेलें जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। धनु राशि दिनैनि साना जुलियारि जिउ आरो लोगो नांनायनि थाखाय साबसिन आरो गोजोननायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम सानस्रियारि फारागथिया दिनै आबुङै जोबलांगोन आरो गावजों-गाव अनलायनाय आरो बुजिलायनाया गोथौसिन जागोन। फालांगियाव माखासे गोदान आरो गाहाय बाहागोआरिफोरा बाहागो लानो हागौ, जाय खामानिनि सिमाखौ बांहोगोन आरो 2 गुन मुलाम्फानि खाबु सोमजिहोगोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन, जेराव नोंथांनि अनसायजानाय आरो मान-सन्मानआ गोबाङैनो बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। मकर राशि दिनैनि साना नोंथांखौ नोंथांनि सुथुर आरो बेरेखा हानजाफोरनि सायाव आबुं देरहासार होगोन। जुदि नोंथांनि खामानि थिलिआव नोंथांनि आन्दोआव सोरबा नोंथांनि हेंथायै फाव फान्दायगासिनो दंमोन, अब्ला दिनै बियो सोराङाव फैगोन आरो नोंथांनि थाथाया आरोबाव गोख्रों जागोन। गोजाम आयेनारि एबा सम्पथिजों सोमोन्दो गोनां दावराव-दावसिफोरा नोंथांनि फारसे सुस्रांजानायनि जोबोद मोजां खाबु दं। गावनि सावस्रिनि फारसे एसे सांग्रां जा। नोंथाङा गावनि आथिंआव सानाय एबा बांद्राय मेंनाय मोनदांनो हागौ। गावनि सानफ्रोमबोनि रुटिनखौ आब्रुथि गोनां लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा जामुन गाब। कुम्भ राशि दिनैनि साना नोंथांनि मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदान गोथौथि आरो गोदै लाबोगोन। नोंथाङा गावनि लोगोरिजों जोबोद गोजोनथाव आरो गोसोखांथाव सम हगारगोन। आरिमु, देंखो, थुनलाइ आरो सोरजिलु बिथिंजों सोमोन्दो थानाय थागिबि सुबुंफोरा गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म मोनगोन, जाय बिसोरनि मान-सन्मानखौ बांहोगोन। गथ'साफोरनि फारसेनिफ्राय सोलोंथाइ एबा जिउ राहायाव मोनसे गोनां जाफुंसारनाया गासै नखरावनो रंजानायनि आबहावा सोमजिहोगोन। नोंथाङा सानस्लाबनो हायै बबेनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों तामा बायदि सना गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि मुवा बेसादफोरनि सुख सुबिदा आरो नखरनि सुखु गोजोनखौ बांहोगोन। गोदान न', हा एबा गारि बायनायनि नोंथांनि गोबाव समनि लुबैनाया दिनै जाफुंनो हागौ, जाय न'आव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि बिमानि सावस्रियाव गोबां जौगागोन आरो नोंथांनि बोर होनाया नोंथांखौ इसिङारि गोहो होगोन। नोंथांनि खामानि थिलियाव मोजां थासारिफोरा सोलिबाय थागोन। नोंथांनि गोसोखौ गोजोन लाखिगोन। गोजाम लोगोफोर आरो बाहागिफोरजों हरखाब लोगो हमज्लायनाया नोंथांनि गोसोनि नारसिननायखौ खमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।